Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांमोननि YouTube channel बरायबाय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांमोना भिडिअखौ मिथिखाव जों थामनेल बा टाइटल नायनानै भिडिअआव नोंथांमोना भिडिअखौ उइदाव स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदों लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर जाय मा बर' सिनेमाखौ नायनो मोजां मोनो एबा नायनो होननानै नेगासिनो दं मोनसे बर' सिनेमा बे बर' सिनेमानि थाखाय आं दिनै नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों आरोना ओमफ्राय बे मा सिनेमा होनोब्ला मा फिल्म होनो बुङोब्ला बे जाहैबाय लोगोफोर हाबिला आरोना हाबिलानि मा होनो एक्टर बिथां सुराजित देउरिया गावनि फेसबुक पेजनि गेजेरजों मोनसे भिडिअ बानायना होदों बे भिडिअखौ नुवाखैब्ला नोंथांमोना आंनि भिडिअनि गेजेरजों नायना लानो हागोन आरोना ओमफ्राय नोंथांमोना हाबिला फिल्मखौ नुवाखैब्ला नैबे सुराजित देउरिया मा बुंदों बे भिडिअखौ नायबानो नोंथांमोना हाबिला फिल्मखौ जाय नायनो होननानै नेना दंमोन एबा नेगासिनो दंमोन नोंथांमोना नैबे सुराजित देउरिनि भिडिअखौ नायब्लानो बुजिनो मोनगोन आरोना बिदिब्ला नोंथांमोना नैबे सुराजित देउरिनि भिडिअखौ नायना लादो आरोना लोगोफोर ओमफ्राय बिनि सिगां मोनसे गुरै खावलायनाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायल' चेनेलखौ साबस्क्राइब खालामा बेनि थाखायनो अननानै साबस्क्राइब खालाम आरोना नोंथांमोनखौ सिगांनि भिडिअफ्रावबो बारे खावलायबाय थादों अननानै साबस्क्राइब खालाम बिदिब्ला नायना लादो आरोना लोगोफोर गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरबाय नोंथांमोननिसिम आं मोनसे गुड निउस लानानै फैदों बे गुड निउसआनो जाहैबाय जोंनि हाबिला वेब सिरिजनि मोनब्रै एपिसड 3, 4, 5 आरो 6 बेखौ मैया मोनाबिलियाव निउ वेबआवहाय रिलिज जानाय जाबाय नोंथांमोना जेरैबायदि अननाय होबोदों सापर्ट होबोदों एपिसड 1 आरो एपिसड 2 आं मिजिं थियो जे नैबे रिलिज जानाय एपिसडफोरावबो अननाय होगोन आरो नायगोन होननानै आं मिजिं थिबाय गोजोन्थों ओमफ्राय नोंथांमोना बै भिडिअखौ नुबाय बै भिडिअखौ नुनानै बुजिनो मोनबाय एबा मोनथिनो मोनबाय जे मा होनो हाबिला फिल्मखौ जों बहा थांनानै नायोब्ला हाबिला फिल्मखौ जों नायनो मोनगोन नोंथांमोना मोनथिखाबाय अलरेडि ओमफ्राय नैबे आंनि चेनेलनि गेजेरजों बेफोरबायदिनो बायदि रोखोमनि निउस कभार आं खालामगोन आरोना नोंथांमोना मा होनो सोरबा एक्टर एक्ट्रिसनि भाइरेल जानाय माबा जानायल' बेफोरबायदिल' निउस लाबो आङो अनेकथा सिस्टेमनि निउस लाबोगोन आरोना सिनेमानिबो फिल्मनि जेनेबा दावराव दावसि जादों बेखौ गासिखौबो लानानै आं बे चेनेलाव होगोन आरोना नोंथांमोना नायबानो जाबाय आंखौ अनसायलांबाय थाबानो जाबाय जेसेबां हायो इसेबां गासिबो निउसखौ आं कभार खालामनो सेस्था खालामगोन आरोना नोंथांमोन देखायनो सेस्था खालामगोन नोंथांमोना आंनि चेनेलखौल' अननानै सापर्ट हो आरोना साबस्क्राइब खालाम आरोना ओमफ्राय आंहा बुंनांगौ जेबो गैया ओमफ्राय नैबे हाबिला फिल्मखौ आंबो दाबो नायनाय जायाखै आङो फुल एपिसड फैबा नायसिगोन आरोना ओमफ्राय फुल एपिसड नैबे लास्ट एपिसड ना मा आंखौ बुंनो रोंला दे लोगोफोर ओमफ्राय नैबेनो लास्ट एपिसडबा आङो बे हाबिला फिल्मखौ नायसिगोन आरोना नङाबा आं नायथ'नाय जानाय नङा सरि बेनि थाखाय जिखुनु जाया नोंथांमोनाबो नायदो बर' सिनेमाखौ गावजों गाव बर'जों बर' सापर्ट होलायाबालाय सोरथो सापर्ट होनो आरोना बेनिखायनो नोंथांमोना नायदो आरोना ओमफ्राय भिडिअखौ बारा गोलाव बानायला भिडिअखौ मोजां दङ लाइक शेयार साबस्क्राइब खालामनानै नेक्स्ट भिडिअआव बाय